মাথা মুখটা দেখো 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 এদিকে দেখো বগলদান নাকি তো মাথা মুখ বানে আজকে তো আমাকে বানা হলে তো हेलो लोगोफोर गोबां दिननि उनावसो नै एसे आं ब्लग भिडिअ लाना फैबाय नै दिनै न'नि फुख्रि दं मोनसे फुख्रि बेनो फुख्रिया दैयानो रानजोब्बाय ना सारनो नागिरदों ना सारगासिनो नै गोगोम मादैमोनहा हनै नोंसोरबो भिडिअ खालामना ला ना सारनायखौ जोंबो फुख्रि सारनो नागिरदों फुख्रि माथो दैयानो रानजोब्बाय नै दैयानो रानजोब्बाय बबेखौ सारबावनांगौ बेनो फुख्रिया नाबो हगारनाय जाया दैबाना जाबा ओरै लोमो ओमफ्राय ना हाबनानै थायो बेवहाय सारनि बोथिसेसो मोनो खोमा नै ना सारग्रायाबो लोगोफोर नायलांबानो जाबाय आयौ जा गुसु दैया बिराद गुसु दैयानो सानायग्रोनोसै नायलांबानो जाबाय नोंसोरो ना मोना ना मागुर मानै मोनबानो जाबायलै ना मागुर मानै मोनबानो जाबाय 나도 사람들이 좀 당겨워 이거 다 안녕하세요 이거 ini bisa mana bumi mau kasih ada bodi Heh. Hai. Kena gede gitu enggak? di paling gede kok undan bay masih কি গন্ধ তো কর দেখে লাগছে ওঠে যা মানি হলো মানি খাওয়ায় 강제모 동네 나무 좀 배웠다 누구 배워? 뭐랑 나도 보러갈까 봐 우와 마고 로아스트 발렌타인 마고 서르네 이거 마셔 먹어 여기 뭐 먹잖아 봐요 이거 가시네 하변에 당신이 뭐나 그렇죠 이제 봐 그럼 나도 뭐 새로네 그냥 마고 또 있어 이제 버리자 나는 팬이시고 가는 거 고프야. 안나기는 강제 마마 문화소. 네 나세게 리브도 기온 마마 뭔데 봐봐. 나 가르근데 내가 돌로 타다 굴리겠네 굴리겠네 돌로 타. 아 그런데 나 먹어 왔어 두나 아유. 엉나 cameraman balsira di bawah mah aku dong Kang Isma, 우리 네 마그런네 그래 맛있는 거 먹어. 오네 cameraman sama
No. Om buja hukadeng bang sajang jeung. Dah. Koro asini. Uji dah main sih. Uji. Halo. Bang Khan mau ya? Mau jam siapa? Hei, Magur. Siapa tahu kamu uji pakai. Uji. Ayo Pak, kau. Ayo Pak. Kau soal macam mana film ini? Iya pakai lag dong. Dah. Uji. Kita mau tolong. Hei, Magur. Hah? Kau tuh mau tolong balik. Belum sampai di sana. Sekarang mau tolong balik. Mata memukul. Oh, jangan. Ini jangan mukulutan. Nasi tu mata memukul. Pakai sama Magur bulan ada tuh. Halo. Hei. Magur ये के साइज Ira nanda sih ini ya mau bubai. Halo, ini देखो. देखो. Kare ko nang lagi nih. Kau belai nih bido. Belum datang dia. देखो. Mata. देखो. Jadi jar. 샤샤샤 우리 내가 이렇게 보러. দেখো. পাইছে বাংটা একটা পাইছে রে Semoga kan ada sekal bang juga ya nak. Nah, aku mau bawa homel ya kan. Hei, Magur lo. 어디 사라 나그럼 닭마 좀 살래. 가도 Kita 장 못했나 나. 수렁네 시원해. sini yang kurang nah 이래 비다 그리 산내래 살네. udah Ada no yang gue saya. Halo. 근데 더 Sampai homel gue baik. 살나. Magur. 살카마이 정 나야 네. 그래 마 호가 비드. 사바이. दा नायजो नाया माबायदि ना मोनदों दा देखायनोसै दैज्लाङावहाय ना मागुर हयै मागुर जालि हगारनाय जादों नालाय नैबे मागुर नस्थ बर' थाबाम बिदि हरे बिंचाले नै मागुर जानाय देखायनांसिनो ना एसे गिदिरखौ ओइ र' फाग्ला हे मौकी नहीं ये देखो कितना बड़ा है रे या इससे भी ज्यादा बड़ा है एक ये वाला नहीं हाखांबाय जोङो थांगासिनो दा न'आव र' थांनानै देखायनोसै नाखौ सुनानै माबायदि ना मोनदों बोरमाखौ देबो नांलाजोब्बाय नै थ' थिख्लि खम डिस्टार्ब नङा बेबो बोरमा फिसाफ्राबो नै बिमा मासेनिनो माथाम फिसा जादों फान्थि गोजा माथामबो दानिया नाखौ देखायनाय जानोसै नोंथांमोननो र' आदै हाखरा फिसासोहाय मागुरा जेबो मोनथारदों जोङो आदै नोंखौ देखायनोसै हगार मागुरबो मा udah sini deh magur masuk aja lagi di magur siapa magur na magur na wah magur masuk lagi dulu ra magur na exercise section kami nakabura minahan dia labda de sarnya losya ke biar dalam kesana umbe jeng sudah dah mulai sudah ini mana Now aja beri. Jangan jauh masih nonton dulu. Aku layang kok.
सानसेखालि मा जादों मिथिगौ दुब्लिबारियाव हालेवनायाव ना हमनो थांनाया होजाबाय नै आमुखिया दुब्लिबारियाव हालेवनायाव ना हमनो थांनाया गांजेमा मोननानै आथिं सिफायनानै ओरै फेन्दायावहाय माने थाफ्लियावहाय गामसामोन नालाय थाफ्लियाव गामसायाव एक्सटेम लादोंमोनब्रा आङो साला बेजों खर'जों इसेबां गोसा सुयो सुजानानै खिबानो इसेबा गिदिर बुनानै थादों आंना सेवख'लायबावदोंसो मिथिगौ नोंसोरो बे दिननिफ्रायनो गांजेमा हमनो गियो आङो सालाखौ बेनासो बिसा बांसिन ना सिंनिफ्रायबो नुवाखै मारै बिसि गोलाव बरनदों माबोरै माबोसे दं 이거라고 막 먹었을 건 올래? टेस्ट जाबाय टेस्ट मागुर गया रे भाई 25 जाबाय 27 जाबाय 28 29 नै बेजों बे एसे सर्ट मोननाय दं मोनसे खम 30 ओइ गामिसिम माने से मानै माथाम माब्रै आरो गैया नै बेखौ साफानायनि नैबे दङ सां बेखौ नामाबो जाखाया साफायाखैबो बारा फिथिख्रि मानै दङ आंनि फिथिख्रि आंनि मा बिसोर जाखायो बेखौ लाना जाया बिसोरो ना गिदिरखौ मिथिखायो नामाखौ जानाया स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नायनानै मोजां मोनबा अननानै लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना एसे सापर्ट खालामना जों ना सारनाया लस जायाखै लाबानो जादों दैज्लां बोथोराव हेंगाजों हनानै हगारनानै दोननाया मोजां जादों नाबो जालि जालि मोनसिखारो ना हेंगाजों हयोबा दुब्लियावहाय एबारावबो हनानै थिगसे गारसिननानै दोनो ना हाखरावहाय स' बिदिब्ला दोननोसै लोगोफोर बाय बाय जों एसे दा मानैसो ना एवनानै जानोसै सोलिगोन सानैल' मानसि ना मास मोनसे मानै मासे रुखु रुखु जाबाय थानोसै Mama, bye bye order. Bye bye order. Bye bye order. Bye bye. Bye bye. Cuma order, kisi order.